खुलुमबाय आं रुपाली बसुमतारी रिपाब्लिक निउसाव नोंथांखौ बरायबाय। दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि खुंगा 28थि लाइमोन सावराय जथुम्मायाव उदालगुरि जिल्लानि भुयाकाट बाथौ खेरायसालि भुयाकाटआव खुंफुंनो थि खालामदों। भुयाकाट बियाब बाथौ गौथुमनि बानजायनायाव नबेम्बर दाननि 1 खालार रबिबाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो आबुङै थियारि जानाय नुनो मोननाय जादों। बानजाय आफादनि आफादगिरि सुमिन चन्द्र बर'आ रायजो राजा बिथांमोनखौ बाहागो लाफैना हाबाफारिखौ जाफुंसार होनो खावलायदों। मख'जाथावदि बे जथुम्मायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोन 19 बियाबनिफ्राय थान्नै बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो 31 अक्ट'बराव थान्नै मेलनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दानाय जागोन। फैबाय थानाय दिनाव बाथौनि मिथिं लाइमोनफोरनि बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? दा खुलुमबाय। दा जोंनि भुयाकाट प्राइमारि बाथौ गौथुमनि हेफाजाबाव उदालगुरि जिल्लानि लाइमोन आफादनि सारायमा जथुम दा फैगौ 1 नभेम्बर खालि जागोन। बेवहाय बे हाथिबुरि गामिनि बाथौ थानसालियाव बेनि थाखाय भुयाकाट प्राइमारि बाथौ गौथुमनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा बे प्रग्रामखौ मोननानै गोजोननाय मोनदों आरो खामानिखौ मावगासिनो दङ। जों आसा खालामदों दा गासै रायजो राजाया बे प्रग्रामाव बाहागो लागोन आरो जोंनि जिल्लानि जेसेबां लाइमोननि आनसलिक दङ 19टा आनसलिक दङ। बे 19टा आनसलिकनि लाइमोन आफादनि जाय दायित्व दङ उनाव फैगोन आरो बे बिथांमोनखौ जोङो खावलायदों। जोंनि भुयाकाट ओनसोलाव जिहेतु गासै बिथिङाव दा उन जानानै थानाय मोनसे ओनसोल बे प्रग्रामखौ मोननानै एबा बे प्रग्रामनि गेजेरजों भुयाकाट ओनसोलाव धोरोमनि सायाव जाय सावरायगोन बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मुलाम्फा जागोन होनना जोङो सानो आरो बेखौ आबुङै जाहाथे जों खालामनो हायो बेनि थाखाय नाजागासिनो दङ। बबेनिफ्राय आलासि फैगोन नामा? फैगोन जोंनि उदालगुरि जिल्लानि गुबै आफादनि गाहाय नेहाथारि फैगोन। बिथाङा जादों शैलेन दैमारि। बिथाङा गाहाय आलासि हिसाबै फैगोन। जिल्लानि सानसेनि हाबाफारि दङ आरो बेनि लोब्बा लाखिनानै जोंनि भुयाकाट प्राइमारि बाथौ गौथुमनि मोनथाम आफाद जिहेतु दङ लाइमोन आफाद, माइनाव आफाद आरो गुबै आफाद। बे मोनथाम आफादनि जोङो 31 अक्ट'बर खालि हाबाफारि लादों प्रतिनिधि सभा हिसाबै 1 बाजिनिफ्राय मोनाबिलि 1 बाजिनिफ्राय जागायगोन आरो बेवहाय गासै राजाफोरनि दा हेफाजाब मोनगोन होननानै जोङो सानदों आरो बिथांमोनखौ लिंहरदों आरो जिल्लानि 19टा जिहेतु आनसलिक दङ बेनिफ्राय बिथांमोनखौबो जों खावलायदों जाहाथे बे प्रग्रामाव जायनाखि 1 नभेम्बर खालि जागोन बेवहाय जाहाथे बिथांमोना फैयो बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो खावलायनाय थाबाय जोंनिफ्राय। खुलुमबाय। जिहेतु 28थि उदालगुरि जिल्ला लाइमोन सावराय जथुम बेयो जोंनि भुयाकाट ओनसोलाव थांगासिनो दङ 1 नभेम्बर खालि भुयाकाट रायजोनि फिल्डआव। बेवहाय जोङो लाइमोन हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों बे जायगायाव मिटिंखौ लानाय हिसाबै। बेनिखायनो जोंनि जेनाखि भुयाकाट बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो जि मदद आरो सहाय मोननाय जादों मोनफ्रोमबो बिथिङावहाय बेबायदिहाय जोङो खुंनो लानाय जादों। जिहेतु 50% खामानिया जोंनिया जोबलांबाय आरो खामानि दंबावो बाखि दंबावो। मोनफ्रोमबो गामिनिफ्राय रायजो राजाफोरा फैनानै खामानिफोराव मदद होगासिनो दङ। बेनिखायनो बयबो गामिनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावहरदों आरो लोगोसे जिल्लानि जेनाखि जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय जोंनाव फैनाय जेनाखि बाहागो लाग्रा बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों बरायो लाइमोन हिसाबै। बयबो जाहाथे थान्दै बिथांमोना फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसारनायाव मदद आरो हेफाजाब होनायजों लोगोसे मेहेरगोनां खालामहोफैयो बेखौनो खावलायहरो आरो जाय बिथांमोना गोजाननि
बियाबनि जागोन बिथांमोनखौ आं सिगांखालिनो फायनानै बेयाव थानायनि बेबस्थाखौ जों खालामनाय जादों बेवहाय बिथांमोना सिगांखालिनो फायनानै जिहेतु 31 अक्ट'बर खालिनो बिथांमोना मोनाबिलि समाव फैनानै बेयाव थानो हागोन बेनिफ्राय जोङो 1 नभेम्बरनिफ्राय फुंनिफ्रायनो हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावलांनो हानाय बायदियै बिथांमोनखौ थानायनिबो बेबस्था खालामदों